हेलो लोगोफोर खुलुमबाय लोगोसे नोंथां बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर इलेक्शननि बोथोर इलेक्शननि बाथ्राखौनो सावरायखागोन ना होमबा आं दिनैहाय मोनसे गोदान टपिक्स लानानै फैदों बा गोदान मोनसे कन्टेन्ट्स लानानै फैदों दा बेनो जाहैबाय चन्दन ब्रह्मआ UPPL आव फैसिगोन बे मोनसे बाथ्राखौ लानानै जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव बिराद दावराव जागासिनो दङ गोबां सावरायनाय जागासिनो दङ चन्दन ब्रह्मआ UPPL आव फैनाय लोगो लोगो BPF आ बायसिगोन आरो सोरबा सोरबा ओरैबायदि बुंनो नागिरदों जुदि पार्टिया मोजांब्ला मानसिफ्रा बेबायदि पार्टिखौ नागारगौमोन नामा बेबायदिबो मोनसे कुइसन जागासिनो दङ स' बिनिबो मोनसे रिप्लाइखौ आं होगोन आरो चन्दन ब्रह्मआ UPPL आव फैनायनि उनाव UPPL आ बिराद माबा मोनसे प्रफिट जागोन नामा स' बेखौबो आं दिनैहाय सावरायनो नागिरदों स' भिडिअखौ बारा गोलाव खालामा खोब गुसुङै आङो आंनि जिथु बुंनांगौ बे बुंनांगौ बाथ्राखौ आं बुंनानै फोजोबगोन आरो नोंथांमोननिफ्रायबो कमेन्टखौ आं मोननो लुबैगोन मानोना आंबो सासे मुभमेन्ट बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सासे सुबुं व्यक्ति जाय समाव बड'लेण्ड आन्दलना प्रमद बर' दैदेननाय बड'लेण्ड आन्दलना बिराद जोरदार जादोंमोन 2009 आरो 2010 बेनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआ स्टार्ट जादोंमोन प्रमद बर' दैदेननाय आरो बै समनिफ्रायनो जेब्ला आमिनगावआव जादोंमोन आमिनगावनि जिथु DC अफिसाव बे बड'लेण्ड मुभमेन्टआ स्टार्ट जाफिनदोंमोन दैख्रं खुंगुर बसुमतारिया जिथु बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव होननाय मोनसे मेथाइखौ खनदोंमोन बे मेथाइखौ खननायनि जिथु मुभमेन्टमोन बे मुभमेन्टआव आंबो दङमोन आरो बे समनिफ्रायनो बड'लेण्ड आन्दलना फिन जागायफिनदोंमोन स' बै समनिफ्रायनो आंबो मोनफ्रोमबो आन्दलनाव बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाबोदों आंबो आरो बेखायनो पलिटिक्सनि बाथ्राखौ एखनबा सावरायनो गोसो जायो बेसिकेलि आं लिगेल मेटार्सआव आं बांसिनै भिडिअ होनो लुबैयो नाथाय गेजेर गेजेर आं पलिटिक्सनि बाथ्राफोरखौबो आङो सावरायनो लुबैयो मानोना आंबो सासे मुभमेन्ट बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जिथु व्यक्ति आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिक्सआ ओरैबायदि जायगा लाबाय साफ्रोमबो युथ्सनि जिथु बे खुगा पलिटिकेला ओरैबायदि हाबनानै थाबाय स' जोङो साफ्रोमबो पलिटिकेलि मटिभेटेड 90% युथ्सफोरा पलिटिकेलि मटिभेटेड स' बेखायनो पलिटिक्सनि बाथ्राखौ गोबां युथ्सफोरा मोनथिया पलिटिक्सनि बाथ्रा मोनथिया एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि बाथ्रा मोनथिया गभर्नमेन्टनि सिस्टेमनि बाथ्रा मोनथिया अब्लाबो पलिटिक्सनि बाथ्राखौ बिराद कमेन्ट होनो गोसो जायो आरो स' बिसोरनिफ्रायनो आंबो बिराद मोनथिया पलिटिक्सनि बाथ्रा बा एडमिनिस्ट्रेटिभनि सिस्टेम बा गभर्नमेन्टनि सिस्टेम जिथु बाथ्रा बेफोरखौ आंबो पारफेक्ट नङा किन्तु आंबो जिथु सासे मुभमेन्टनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सासे व्यक्ति हिसाबै सावरायनो लुबैयो आरो स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै दिनै भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामदों जायफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङ बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबाव मानोना नोंथांमोननि कमेन्टनिफ्रायबो आंहा सोलोंनो गोनां दङ आरो मोनथिनो गोनां दङ स' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर दिनैहाय चन्दन ब्रह्मआ निउज मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होबाय कि चन्दन ब्रह्मआ UPPL आव 12 तारिखे जइन जासिगोन बा UPPL आव फैबायखौनो हमनानै लाबाय बिनि उनाव BPF आ मा जागोन BPFनि अबस्थाया मा जागोन आरो चन्दन ब्रह्मआ दि UPPL आव फैबाय UPPL आव फैनायनि उनावबो UPPL नि अबस्थाया मा जागोन स' जों मोननै बाथ्राखौबो नायनांगौनि गोनांथि दङ बा मोननै बाथ्राखौनो साननांगौनि गोनांथि दङ जाय समाव BPF आ पावाराव दङमोन बै समाव चन्दन ब्रह्मआ केबिनेट मिनिस्टारमोन आसामनि बे समावनो गोबां आबसुनि वर्कारफोरा आरो गोबां ससियेल मिडिया बाहायग्राफोरा एलिगेसन होगासिनो दङमोन कि चन्दन ब्रह्म दैदेननाय BPF आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF बिथांमोन सानैनि जिथु लिडारशिप बे लिडारशिपनि आन्दाराव BPF आ थुब्ला गावस्रानानै मोननै बाहागोआव जानायनि खोथा बिथांमोना बुंगासिनो दङमोन आरो बेनिफ्राय दिनै जिथु चन्दन ब्रह्मआ UPPL आव फैनाय BPF नागारनानै UPPL आव फैनाय बाथ्राखौ बिथांमोना गावनि खुगाजों बुंफ्रुनानै होफैबाय बिनि उनाव दिनै बाथ्राया क्लियार जाबाय कि चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि जिथु खंखाद बे खंखादा दिनैनि गोदान बाथ्रा नङा
रायजो राजाफ्रा नैखौबो एलिगेसन होदोंमोन कि चन्दन ब्रह्मनो पावार नांगौ आरो हाग्रामा महिलारिनि पजिशनाव चन्दन ब्रह्मआ फैनो लुबैयो। स' बेबायदिबो एलिगेसन माने रायजो राजाफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों माने बुंसोलायदोंमोन आरो बै समाव। स' बेफोरो बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो नागिराखै, किन्तु दिनै जितु चन्दन ब्रह्मआ BPF नागारनानै UPPL आव फैनाय खोथाखौ बुंफैबाय, अब्ला जोङो मोनसे खोथाखौ साननो हायो कि जाय मानसिफ्रा बै समाव एलिगेसन होगासिनो दंमोन बेफोर बाथ्राया थारैनो सैथोमारमोन नामा? चन्दन ब्रह्म आरो माने हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF, बे चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव संघातआ बै समनिफ्रायनो जाबोगासिनो दङमोन नामा? बे मोनसे सानथावना बाथ्रा। आरो बेखायनो हयथ' दिनै चन्दन ब्रह्मआ BPF खौ नागारनानै UPPL आव जुगदान जानायनि बाथ्राखौ माने बिथाङा घोषणा खालामबाय। स' बेखायनो दिनै चन्दन ब्रह्मआ BPF नागारनानै UPPL आव फैनाय बाथ्राया खोब माने बिग ब्रेकिं निउज जाथावना होननानै आं साना, आरो बिराद माने आसरित जाथावना होननानै आं साना। मानोना दिनै BPF आ पावाराव जोबनाय लोगो लोगो बिथाङा BPF जों पुरा डिसकानेक्ट जानानै थादों। BPF आ पावाराव जोबनायनि उनाव जोङो खोनादोंमोनसो कि चन्दन ब्रह्मआ BJP आव जुगदान जासिगोन। जों बे बाथ्राखौबो माने खोनानो मोन्दोंमोन। बै समावनो जाय समाव BTR एकर्ड जादों, जानायनि उनाव इलेक्सन जादों, इलेक्सन जानायनि उनाव हाग्रामा महिलारिया सरकार दानो हायासै। बेनि उनाव उननिफ्रायनो जोङो चन्दन ब्रह्मखौ BJP आव जुगदान जागोन होननानैसो जों खोनानो मोन्दोंमोन। किन्तु दिनै बिथाङा UPPL आव जुगदान जागोन होननानै गावनो फोसावनानै लाबाय। स' बेखायनो जों बुंनो हायो चन्दन ब्रह्मआ सासे पावार हांग्रि मानसि। बिथांमोननो पावार नांगौ, आरो बिथाङा नुहुरदों कि हाग्रामा महिलारिजों थानायनि उनाव आंहा मा जागोन, आंनि अबस्थाया मा जागोन, हयथ' बिथाङा बेखौबो सानदों। आरो दिनै चन्दन ब्रह्मआ UPPL आव फैनायनि उनाव हयथ' बिथाङा MLA गेलेफिननानै बोरैबा मिनिस्टार जाफिननो हायो नामा? आरो UPPL आवबो जेरैबायदि एक्सपिरियेन्स गोनां पलिटिशियान जुदि मोनोब्ला, एक्सपिरियेन्स गोनां मानसि जुदि मोनोब्ला, बे मानसिखौ जुदि बोरैबा बाहायनो हायोब्ला UPPL आबो खोब माने स्ट्रं जागोन, बे खोथाखौबो हयथ' सानदों। आरो माखासे मानसिया नैखौबो सानो कि मानसिनो सासे पलिटिशियाननो पावार नांगौ, मानोना पावाराव थायोब्लासो समाजनि खामानि मावनो हायो। स' हयथ' चन्दन ब्रह्मनि टारगेटआबो बेफोरबायदिनो समाजनि खामानि जुदि मावनांगौब्ला पावार नांगौ, आरो पावार नांगौब्ला पावाराव थानाय रुलिं गभर्नमेन्टआव थानाय पार्टियाव माने थाफानो नांगौ, अब्लासो नोङो पावारखौ मोननो हायो। स' हयथ' चन्दन ब्रह्मआ बे खोथाखौबो सानदों। किन्तु दिनै चन्दन ब्रह्मआ BPF नागारनानै UPPL आव फैनायनि उनाव BPF आव बिराद माने गिदिर खहा जागोन नामा? मोनसे गिदिर कुइसना बिसो। आरो UPPL आव फैनायनि उनाव UPPL आ बिराद माने प्रफिट बा मुलाम्फा जागोन नामा? साननांगौआबो बे मोनसे बाथ्रायाबो। दिनै जाय समाव BPF आ पावाराव दङमोन, बे समाव चन्दन ब्रह्मआ WPT मिनिस्टारमोन, WPT डिपार्टमेन्टनि। बिथांमोननि दैदेननायावनो जेब्ला BTR एकर्ड जायो, BTR एकर्ड जानायनि उनावबो चन्दन ब्रह्मआ बेसेबांबा नाजादोंमोनलायनो कि सनितपुर आरो गहपुरखौ ओरैजाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल BKWSC आव सोसोनायनि माथा मारिदोंमोन, बिथांमोना पलिसि खालामदोंमोन। एसेम्ब्लियाव माने बे बिलखौ लाबोनो नागिराखैमोन बिथाङा, जे बोरैहाय सनितपुर आरो गहपुरखौ BKWSC आव सोनो हायो। बेनि थाखायनो आं दिनै बुंनो नागिरो कि सनितपुर आरो गहपुरनि रायजो राजा बिथांमोना दिनै चन्दन ब्रह्मखौ कुइसन खालामनांगौ, बा प्रमद बर'खौ कुइसन खालामनांगौ। जाय मानसिया सनितपुर आरो गहपुरखौ BTR आव सोसनजानायखौ बाजादोंमोन, बिथांबादि मानसिखौ दिनै UPPL आव लानांगौनि मा गोनांथि दङमोन? दिनै चन्दन ब्रह्मआ UPPL आव फैफिननायनि उनाव जुदि जाय समाव BPF आव दङमोन बेबायदिनो सनितपुर आरो गहपुरखौ BKWSC आव ओरैजाय सोनायनि जुदि पलिसिखौ खालामफिनोब्ला UPPL नि अबस्थाया मा जागोन? आरो जुदि बेफोरबायदिनो खालाममारोब्ला खिन्थु सनितपुर आरो गहपुरनि रायजो राजाफोरा बिराद गिदिर खहा जागोन, बेखौ साननांगौनि गोनांथि दङ। बिनिफ्राय आरो मोनसे एलिगेसन दंबावो कि चन्दन ब्रह्मआलायनो मोनसे समाव बिजनी आन्चलिक एबसु अफिसाव माने बुग्लुं सुग्लुं खालामहैदोंमोन।
बिजनि आनसलिक एबसु अफिसनि वर्कारफोरखौ माने बुग्लुं सुग्लुं खालामदोंमोन बेफोरबायदि प्रमद बर'आसो एलिगेसन होदोंमोन बे एलिगेसना जोंनि नङा आरो बे एलिगेसना बेसेबां सैथो बेसेबां असैथो जों बेखौबो माने बुंनो थाङा आरो चन्दन ब्रह्मनि दैदेननायावनो दैजिं फेस्टिभेलाबो जादोंमोन आरो बे दैजिं फेस्टिभेलनि गेजेरजों गोबां बर' लाइमोनफोरा माने जौ जुवायाव गफबनानै थादोंमोन जोंनि बर' हारिनि माखासे फरायफुनाय लाइमोनफोरा बेवहाय माने गाज्रि लामाजों आगान सुरनो लामा लादों होननानैबो एबसुनि माखासे बै समनि दैदेनगिरिफ्रा माने एलिगेसन होबोबाय थादोंमोन दिनै चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव फैनायनि उनाव जिहेतु एबसुआ इउपिपिएलखौ सापर्ट होगासिनो दङ दिनै माखासे जातिनि खामानि मावनायनि सुबिदा बादियै दिनै चन्दन ब्रह्म फैनायनि उनाव बे जायफोर माने एलिगेसन होदोंमोन बेनि उनाव चन्दन ब्रह्मखौ बोरैहाय बिथांमोनाबो बजबनानै लानो हागोन बा जायफोर दिनै लाइमोन माने इयुथ्सफोराबो चन्दन ब्रह्मखौ बिराद माने जातीयताबादी माने एन्टि जातीयताबादी बर' जातीयताबादीनि हेंथायै खामानि मावबाय थानाय एन्टि बड'लेण्ड होननानै माने रायस होगारदोंमोन दिनै बिथांमोन बायदि मानसियाबो चन्दन ब्रह्मखौ बेसेबांसिम गनायनानै लागोन स' बेफोरनि खोथाखौबो जों साननो गोनां दरखार जादों आरो चन्दन ब्रह्मआ थारैनो सिगांनि जितु माने एन्टि बड'लेण्ड बा एन्टि बर'नि जितु खामानि मावबाय थादोंमोन होननानै माने एलिगेसन होदोंमोन दिनै बेफोरबायदि बाथ्राया जुदि सैथोमारमोनब्ला चन्दन ब्रह्मखौ इउपिपिएलआव सोनांगौनि गोनांथिया मामोन बेफोर बाथ्राया जुदि सैथो नङामोनब्ला दिनै रायजो राजाफोरखौ बै मुभमेन्ट समाव मानो थगायबोखो रायजो राजाफोरखौ मानो बेबायदि नंखाय बाथ्रा बुंबोखो कि रायजो राजाफोरखौ आरो इयुथ्सफोरखौ मानो बेफोरबायदि मन्थ्रिफोरजों बा गिदिर गिलावफोरखौ मानो ओरैनो सोंखारि होखो दिनै इउपिपिएलखौ मानसिफ्रा बिराद बुङो बर' जातीयताबादी नेसनेलाइजम सिन्ताधाराखौ लानानै राजनिति खालामग्रा बेबायदि मोनसे पार्टी होननानै माने इउपिपिएलखौ बिराद माने बुंसोलायो जायफोर माने मुभमेन्टनि बेकग्राउन्डजों फैनाय माने इयुथ्सफोर रायजो राजाफोर दिनै बिथांमोना साननो गोनां बाध्य जादों कि जाय समाव मुभमेन्टआव जरदार मुभमेन्ट माने सोलिगासिनो दंमोन जायफोर मुभमेन्टआव बाहागो लागासिनो दंमोन बिथांमोना चन्दन ब्रह्ममोन बादि मानसिखौ एन्टि बड'लेण्ड होननानै माने क्रिटिसाइजम खालामदोंमोन रायदोंमोन सोंखारिदोंमोन आरो जायफोर माने बिपिएफआव थाब्ला सुबिदा मोनगौमोन बिथांमोन बादि मानसियाबो नेसनेलाइजमनि सिन्ताधाराखौ लानानै मुभमेन्टआव दङमोन बिपिएफनिफ्राय 1%बो कमप्रमाइज जायालाबासिनो माने मुभमेन्टआव दङमोन बा एबसुनि सापर्टआव बा इउपिपिएलनि सापर्टआव दङमोन बिथांमोननि अबस्थाया दिनैहाय मा जानो थांगासिनो दङ स' बेखौबो जों दिनैहाय साननो गोनां जानानै फैदों दिनै बेफोरबायदि इयुथ्सफोरा साननो गोनां जादों कि जातीयताबादी मोनसे सिन्ताधाराया मोनसे जास्ट माने खुगायाव बुंनाय रावल'सो बाथ्राल'सो दिनै लाइमोनफोरा साननो हागौ जातीयताबादीनि बाथ्राखौ बिथांमोना गोरबोनिफ्राय बोखारनो हागौ मानोना चन्दन ब्रह्ममोन बादि मानसिनि एग्जाम्पलखौ लानानै बिथांमोना गावबा गाव जाय जेरै हागौ सुबिदा गोनां मोनसे पार्टी बेयो बर' जातिनि एगेन्स्टआनो जाथों बेयो एन्टि बड'लेण्ड जाथों जेराव सुबिदा बेयावनो लाइमोनफोरा दिनै थांनो गोनां बाध्य जासिगोन बा माने थांनो हागौ मानोना नोङो सुबिदाल'सो नांगौ नोंनो जाय एन्टि बड'लेण्ड बा जाय एन्टि बड' माने एन्टि नेसनेलिजमनि खामानि मावगासिनो दङ बेबायदि मानसियाबो जुदि पावार जोबनायनि उनाव फिन पावार बारस्लायनानै माने पार्टी सोलायनानै जाय माने नेसनेलिजम सिन्ताधाराखौ लानानै खामानि मावगोन बा पावाराव फैगोन नैसोरबायदि पावार जुदि फैफिननो हायोब्ला होमबा नैफोरबायदि जायफोर मुभमेन्ट समाव गावखौ सेक्रिफाइस खालामदोंमोन रानथाब फोनथाबदोंमोन नैसोरबायदि मानसिया दिनै जेबो सुबिदा मोनालासिनो ओरैनो दङ होमबा नैफोरबायदि इयुथ्सफोरा साननो गोनां बाध्य जागोन ना जाया निस्सय जागोन दिनै प्रमद बर' बायदि मानसिया जायफोर माने इउपिपिएल खालामै बिपिएफनिफ्राय 1%बो कमप्रमाइज जायालाबासिनो बिपिएफनिफ्राय थाखा थाइसेबो सहाय लायालाबासिनो रानथाब फोनथाब मुभमेन्ट खालामबोबाय बेफोरबायदि मानसिनो मा होनो हादों बेफोरबायदि मानसिखौ बेसेबां माने संस्थापन होनो हादों दिनै चन्दन ब्रह्मखौ लाबोनानै संस्थापन होनो नाजानाया बेबायदि इयुथ्सफोरनि गोसोआव मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों खिन्थु जाय समाव चन्दन ब्रह्मआ मुभमेन्टनि एगेन्स्टआव खामानि मावगासिनो दंमोन दिनै बेबायदि पार्टियाव थांनानै जायफोर माने इयुथ्सफोरा माने चन्दन ब्रह्मखौ रायगासिनो दंमोन बै इयुथ्सफोरा चन्दन ब्रह्मखौ बेसेबां गनायनानै लागोन
माने साननांगौनि खोथाया बेसो जानानै फैदों। स' इयुनावहाय मा जायो जाया बेसेबां रिएक्शन एक्शन जायो बेफोरखौ जोङो इयुनावसो नुनो मोनसिगोन। दायो चन्द्रन ब्रह्मआ जाय जेराव पार्टियाव हाबा मानो बे बिथांनि राइट्स आरो पलिटिकल पार्टिफोराबो माने मोनसे केरेक्टार दङ जे पलिटिक्सआव कुनु पार्मानेन्ट एनिमि गैया आरो पार्मानेन्ट फ्रेन्डशिपबो गैया। स' बे मोनसे पलिटिक्सनि मन्त्र। स' बे हिसाबैनो दिनै चन्द्रन ब्रह्मआ UPPL आव फैनायनि खोथाखौ सिन्था खालामबाय। प्रमद बर'आबो चन्द्रन ब्रह्मखौ बजबनानै लानायनि खोथाखौ सिन्था खालामबाय। जों आसा खालामो सासे मुभमेन्ट बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सासे मानसि हिसाबै व्यक्ति हिसाबै जों आसा खालामो मोजांल' जानांगौ। दिनै जोङो प्रमद बर' दैदेननाय मुभमेन्टआव सेक्रिफाइस खालामबोयै बाहागो लाबोयै जों दिनै UPPL निफ्राय थाखा थाइसेबो मोनाखै बा लायाखै आरो जोंनो नाङा। जोंनि खोथाया जादों जातीयताबादखौ लानानै बेपार खालामनाया बन्द जानांगौ आरो जातीयताबादनि खोथाखौ लानानै राजनिति खालामोब्लाबो जै खोथाखौ बुंदों बे खोथाखौ जाहाथे साक्सेस खालामनानै दिन्थिनो हायो। ओरैनो युथ्सफोरखौ बाहायनानै बिथांमोननि समखौ नस्थ' खालामनो नाङा। मानोना युथ्सनि माने जेफोर सम बेयो गोबां माने बेसेन गोसा सम। स' बेखायनो दिनै आङो गासैखौबो खावलायनो लुबैदों जे मोजांल' जानांगौ। जातिनि जिथु समस्याफोर बेयो जोबनांगौ। दिनै जातिनि समस्या नंगौ, जातिनि समस्यायाबो पार्मानेन्ट जोबनानै थाङा। बे मोनसे नेभार एन्डिं मोनसे प्रसेस। जेरैबायदि डेभेलपमेन्टआ नेभार एन्डिं मोनसे प्रसेस, थिग बेबायदिनो जातिनि समस्यायाबो नेभार एन्डिं मोनसे प्रब्लेम। बेयो जोबनोनो थाङा। मोनसे उनाव मोनसे दिनै असमिया हारियावबो माखासे समस्याफोर दङ। दिनै आसाम एकर्ड जानाया बेसेबां गोबाव जालांबाय, असमिया जातिया पार्मानेन्ट आसाम स्टेट मोननाया बेसेबां गोबाव जालांबाय। दिनै असमिया जातियावबो माखासे प्रब्लेमफोरा दङ, जोबनानै थाङा। दिनै जेरैबायदि UPPL आ माने BPF खौ माने एलिगेसन होगासिनो दङ कि नैबायदि समस्याखौ बै समावनो मावनो हागौमोन, बेबायदि गोबां समस्याफोरखौ माने BPF आ मावासै, बेबायदि एलिगेसन होबाय थायो। खिन्थु UPPL आबो बर' जातिनि मोनसेबो समस्या गैयै खालामनानै गालांनो हागोन बेखौ बिथांमोना गेरेन्टि होनो हाया। मानोना समस्याया जातिनि समस्याया मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो थायो। बे मोनसे नेभार एन्डिं मोनसे प्रब्लेम। स' बेखायनो राजनितिनि खोथा बेफोर माने सावरायनाय जाखागोन। स' बेखिनि बाथ्राखौनो आङो दिनैहाय बुंबाय आरो माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बिबाय आरो इयुनावहाय गोबां बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव सावरायफिनगोन। दिनैहाय बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोनजों सावरायनानै एसेनो दोनथ'बाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। आरो माबाफोर बुंनो गोनां दङब्ला कमेन्ट्सआव बुंजागोन। आं नोंथांमोननि कमेन्टनिफ्रायबो सोलोंनो गोनां दङ होननानै आं दहायनो बुंखादों। हयथ' आंनियाबो गोरोन्थि जानो हागौ। हयथ' पलिटिक्सनि बाथ्रायाव बा गभर्नमेन्ट सिस्टेमाव आंबो खोब माने पारफेक्ट नंजोबा, माने सोलोंनो गोनां जोबनोनो थाङा। आरो नलेजखौ जेसेबां माने शेयार खालामो एसेबांनो मानसिनियाव नलेजआ बारियो। थिग बेबायदिनो आंनि नलेजआबो पारफेक्ट होननानै आं साननो नागिराखै बा बुंनो नागिराखै आरो आंनि बुंनायानो माने गासैबो सैथो होननानै बुंनो नागिराखै। आंनि जिथु साननाय, हयथ' आंनि साननाया बबेबा नङा बबेयाव गोरोन्थिबो जानो हागौ। नोंथांमोननि कमेन्ट्सनिफ्रायबो आं सोलोंनो गोनां दङ। स' बेखायनो नोंथांमोनाबो कमेन्ट्सखौ होगोन होननानै आङो आसा खालामनानै थाबाय। स' बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'बाय। गोजोन्थों।